रेडि जाबाय नै लोगोफोर आंना बैग्रि आसारा बयामावनो जाबाय बयामाव सौनिसिम आरो बेहा एसे आद्रा सिदा आरो दा रेडि बेनो जाबाय आंना हाय लोगोफोर गोजोन बेलासि दिनैनि आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनानै थालायबाय दिनैहाय आङो भिडिअ लाबोनो सानदों आरो लोगोफोर मानो होनबा गोबाव जाबाय भिडिअ खालामनाया ब्लग खालामनाया दा दिनैनि ब्लगा जागोन जाहैबाय बैग्रि आसार खालामनो नागिरदों आङो फोरानना दोननाय एसेल' फोरानना दोननो थांलाय फैलाय बुरजा फोराननो ओमफ्राय दिनैहाय आङो गुर मेथाइजोंनो बे एसेल'बाबो बानायना दोनसै आरो गरमाव जानानै दैलां माइ गायनाय समाव दा माबायदि खालामलांनो नायलांदों लोगोफोर आं बैग्रि आसार खालामनाय भिडिअखौ जासै नै लोगोफोर बेनो आंना बैग्रि गोराना बेखिनियानो आरो दायो आं बेखौनो आसार खालामनो नागिरदों एसेल'बाबो बानायना दोनसै माइ गायनायाव जानो थाखाय दा आं खेन्था गारना लाग्रोसै बेखौ लोगोफोर आङो एसे एसे बिसिनानै लाबाय आरोना जाहाथे बे सिङाव गुर मेथाइयाबो ओमफ्राय नै खेन्थाबो गारबाय दा आं गारग्रोजोबना लाग्रोसै लोगोफोर नै लोगोफोर आङो खेन्था गारखांबाय ओमफ्राय एसे गिजि गिजि खालामबाय आरो बिसिबाय आरो बैग्रिखौ जाहाथे बे सिङाव गुरा हाबनानै गोथाव जायो ओमफ्राय नै आखाइया मैला जाजोबलायबाय एकदम बैग्रि बिसिनानै खेन्था गारनायावनो जाजोबबाय दायो आं बेखौ सुनानै दोनसै ओमफ्राय गुरखौ एसे एसे हानानै साराय गुदुं खालामना होनसै आरोना बेखौ नायलांबाय थादो जोबजासिम आं मारै खालामलाङो लोगोफोर आङो दायो रेडि खालामबाय खेन्था गारखांबाय ओमफ्राय बिस्कुटखौ एसे एसे बोलाबबाय आरो जाहाथे गुरा सिङाव हाबनानै गोदै जायो ओमफ्राय दायो आं बेखौ सुनानै दोनसै नै लोगोफोर गुर मेथाइया बेनो बेखिनिखौ होगोन आङो ओमफ्राय बेखौ आङो दायो फिसा फिसा हाफ्लेनानै लागोनसै लोगोफोर नै लोगोफोर दायो आङो थुफ्लेखांबाय आरो फिसा फिसानो ओमफ्राय आं बेखौ दा साराय गुदुं खालामनानै होसिगोन गुर मेथाइनि साराय जानबाय आं लोगोफोरनि सारायखौ गुदुं खालामबाय बेनि उनाव आं थाव एसे होनोसै ओमफ्राय बानलु होगोन आं एसे थाइब्रैसो ओमफ्राय बेनि उनाव जिरा गरनैसो होगोन आं नायनांगौ नायबानो मिथिगोन माने रुंबाय लोगोफोर आंना थाव एसे दायो हारसिङैनो खेबनाय हारसिङै मावनोबाथाय नै दायो खेबेले मावो ओमफ्राय आं बेयाव गुरखौ हरबाय आरो थुफ्लेनानै गुरा गलिजोब्बाय लोगोफोर आं दायो दै होनानैसै एसे बेयाव जाखिनि बैग्रिया बेसेबां बुरजा बेखौ नायनानै दैखौ होबानो जाबाय आरो बारा होलाबायनो नाङा आरो बैग्रिया रेडिखा सुखाजोबनानै लाबाय दायो आं बेयाव बैग्रिखौ हरसिगोन लोगोफोर आं बैग्रिखौ होसिगोन बेयावनो बैग्रिखौ आं बेयाव दायो हरजोब्बाय लोगोफोरनो बेखौ एरनानै जोबोद मोजाङै मोजां मिक्स खालामनांगोन आरो होमबासो बेयाव हाबजोबगोन नालाय मोजां मिक्स खालामनांगोन आं हारसिङैनो हमनाय हारसिङैनो खेबनाय नालाय लोगोफोर केमेरायाव थाफाबा मावनायबो जानांगौ ओमफ्राय आं बेखौ मोजां मिक्स खालामना लागासिनो लोगोफोर आं बेयाव मोजां मिक्स खालामजोब्बाय गुरखौ ओमफ्राय नै कालारा बिराद मोजां फैदों आरो ओमफ्राय मबाइलनि केमेरायाव बारा मोजां मोना जानांगौ नै गुरखौ आं मोजां मिक्स खालामहोबाय दसे रुंहोबाय थानोसै बेनि उनाव बेयो रेडि जासिगोन आरो लोगोफोर जानायनि थाखाय
सुगोनांगोन आरो गुदुंखौ सुनानैसो बयेमाव सोनांगोन कालारानो दसे होयो दसे होआलासिनो टेस्टि गोथाव जाबाय दे फाइनालि लोगोफोर रेडि जाबाय नै आंनि बैग्रि आसारा दायो गुसु खालामनानै बयेमाव सोसिगोन सिम्पोल ओरैनो दसेनो जायो 5 मिनिट 10 मिनिटजों दोननाय दायो एसे गुसु जानो नांगौ लोगोफोर माने आं बयेमखौ प्लास्टिकआव सोगोन नालाय ओंखायनो आङो थरम जाहोदों आरोना नै बिसोर मोननै दा मोनसेयावनो जाजोबगोन ना मायो नायनोसै बिसोर मोननैयाव सोगोन ना मोनसेखौ जाया दा नायनोसै मोनसेयावनो जाजोबगोन ना मायो बैग्रि आसारा 이거 먼저 보세요. 이거 밑에 보라는 해가 있지? 이거 굉장히 लांदां जाबाय नै लोगोफोर आङो सोजोबबाय दायो बयेम गंनैयावबो नैबे बयेमा जाबाय माइ गायनायाव जानो थाखाय ओमफ्राय नैबे बयेम मोनसेना जाबाय बैसागुआव जानो थाखाय एसेल' सिनजोबबाय एसे बुंजासे सिनजोबबाय आरो बे बयेम मोनसेया बियो माइ गायनायाव जानो थाखाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे मोनसेया एसेल' सिनबो नालाय बियो बेखौ बैसागुआव जानोसै लोगोफोर आंनि बैग्रि आसार खालामनायखौ माबायदि मोनखो आंनो कमेन्टआव खिन्था हरबानो जाबाय आरोना ओमफ्राय लोगोसे नोंथांमोनाबो खालामनो ट्राइ खालामनो गोसो दंबा खालामनायबानो जाबाय न'आव बानायनायबानो जाबाय माबायदि जायो ओमफ्राय बानायनानै जुदि जादोंबा आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय गोथाव जादोंबा गोथाव जादों होननानै गोथाव जादोंमोनाबो नोंनि बायदि खालामनाया बेफोरबायदि नों खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला आंनि दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना माबायदि मोनखो बेखौ आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोसे आंनि बायदि आसार खालामनानै बैग्रि आसारखौ खालामनानै ट्राइ नायदोंबा जानाय नायदोंबा आंनो बेखौबो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय उनफ्राव दा दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय